Ini nggak stay apa dong? Let's go pakai. Sini video. Orang ini siapa? Cung xe. Turun nih coba. Kamu mau gawe dong. Mal sao không nó đúng không? इधर से नहीं है nih, gimana bapak kat terakhir? Ini yang 50 kg, 40 kg juga kayak orang lah ini. Orang ni siapa aja? Okey. Oh, lumayan benar. Mandi PC dong. Rebas. जोबथ'वाखै नै आइजार हमनो होदोंमोन सुपार आइजार लोगोफोर मेंगुजोब्बाय खोमसिबाबो बर'नि फिसाफ्रा बहा फैबाय दं मा खामानि इफोरो खोमसि खोमलाव 50 kg 60 kg रुजुनबाय दं उपाय गैया मा मावना जाफैनांदो केरलायाव लोगोफोर माबायदि मावसोमना जानांगौ नायबाव लोगोफोर माने ओइ लामायाव दोनदोंमोन आं लोगोफोर जायगाया गोजानाव ओइयाव आनारस गायनाय गैला ओइ गायखै दंना ओइ इसोरो थिदो गावनि फैसानि थाखाय आइआरसि फैसा नांगौनि थाखाय लेबारखौ बोरै जाबाय दं नै जाबोरै गाबबाय दं दै लोगोफोर गंसे थांग्रोबाय लोगोफोर आरो सिगांखै गंसे दंबावो नायदो लामाफोराबो फुरा दै लेथ्रा
एसे खस्थ' रोगाबाय दं लोगोफोर मा खामानि मावो जों फुंनि 7टानिफ्राय लोगोफोर मोनालायबाय मोनानि खैथा जाखोबा आरो नै दा गंसे लडिं होबाय दंबावो लोगोफोर बिदिनो गंसे लडिं होबाय दं गंसे लडिं होबाय दंबावो बरमानि लोगोफोर बर'नि फिसाफोरा नै मायाव थैफैदो दा बर' लोगोफोर बायदि मावना जानांदो लाइफआव दा बर' सेंग्राफोर दा लोगोफोर गारियाबो बेसेबा गोजानाव माइल 1.5 किल'मिटारसो गोजानाव दोनदो गारिखौनो सोनाया गारि फिसा सोनो गावसोरा मानसि बुथारगोन नैबेथो लोगोफोर भिडिअ फोजोबनोसै मेंबोजोब्बाय बाय बाय